दिनैहाय जोङो बे गुफुर हालामाव दावबायफैदों उद्देश्यआ बेनो जे जोंनि मोनसे न'खराव साथाम दिनै मेधाबी छात्र मेलेम गोनां गथ'फोर दङ सासेया IIT खरागपुराव फरायदों सासेया फेशन डिजाइन टेक्न'लजियाव फरायदों सासेया MSc क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ न'खराव रांखान्थि हालोदा मोजांथार नङा आरो गथ'फ्रा दिनैहाय बायजोआव मोजां सोलोंथाइ गोजौ सोलोंथाइ लागासिनो दं बेनिखायनो हाग्रामा सारा बे खौरांखौ मोननानै जोंनि इयुथनि टीम कास्तम बसुमतारी आं प्रहलाद ब्रह्म जोंनि राजेश बरहाल जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ थिनहरदों दा बेवहाय जों नुफैनानै दिनै जे बिथांनि हालोद बेखौ जों नायदों गथ'फोरनि रोंनाय रानाय बेखौ जों गासिबो बिजिरनानै नायदों मोजाङानो आरो हाग्रामा सारा बेबादिनो गोबां फरायसाफोरखौ मदद होबोबाय IIT फरायनाय NIT फरायनाय बेफोरखौ मदद होबोबाय आरो बिदिनो होलांबाय थागोन आरो बियो सरकारि भाबै नङा दा बेक्तिगतबो नङा बियो जोङो पार्टियाव कालेक्सन खालामदों जोंनि पार्टिनि MCLAफोर दं EMफोर दं MLAफोर दं बयनिफ्रायबो एफा एनै कालेक्सन खालामलायनानै बे गरिब दुखिया न'खरनि गथ'फोरनो मेलेम गोनां गथ'फोरखौ जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानायाव जाहाथे बादा जाया बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो इयुनावबो लालांबाय थागोन आरो जोंनि उद्देश्यआ बेनो BTCआव जोङो सुबुं दोहोनखौ जोङो बारायना लानांगोन उद्देश्य जों मोनसे मिशन बानायदों जे जोङो बोसोरफ्रोमबो 100 जन डक्टर 100 जन इन्जिनियार प्रफेसार जोङो स्कलारफोर बानायनायनि जे उद्देश्य जों बानायबाय थादों बेखौ जों मोगथाङाव महर होनो बेफोरबायदि हाबाफारिखौ लागासिनो दङ सरकारि भाबैबो लादों पार्टि हिसाबैबो लादों दा बेबादि जोङो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जों बे मददखौ होलांबाय थानाय जागोन गुन गोनां सोलोंथाइखौ जेनेबा जोङो आगोलाव रायलायनाय समाव सिन्था खालामदोंमोन जे रुपनाथ ब्रह्म दोननाय जाथों मदाराम ब्रह्म दोन माखासे अपसनफोर फैदों आरोखि दा बेखौ दाबो फाइनाल खालामथ'वाखै जिहेथु सरकारि भाबै होगोन दिनै माने BTCआव फैसा सफैनाया मैयासो CMआ मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों जे 450 कौटि थाखा BTCआव माने मुखुलि खालामनानै हरबाय होननानै दा फैसाया मैयासो सफैदों दा बेयाव आरो प्रसेस जाबावगोन ओंखायनो सरकारि फैसा थाइसेबो गैया दा BTCआव दा ओंखायनो बे नाम दोननाय दोनैया जोङो बेखौ EC मिटिङाव रायलायगोन जोंनि पार्टियाव जों रायलायगोन मा नाम दोननाय जायो जोङो रुपनाथ ब्रह्मनि नामाव दोननाय जायो ना मदाराम ब्रह्मनि नामाव दोननाय जायो ना सतीश चन्द्र बसुमतारीनि नामाव दोननाय जायो ना बड'फानि नामाव दोननाय जायो जों गोबांथार गेदेमाफोरनि नामखौ लाबोदों दा बिसोरनि गेजेराव सोरबा सासेनि नामाव थागोन सुपार 50खौ दोननाय नङा दोननाय जानाय नङा सुपार 50 बेनि खुनु खोथा गैया बेले बड'फानि नामाव सुपार 50 दोनदों आरो बड'फानि नामाव बेफोरखौ दोननांगौनि दरखारबो गैया जों दस्रा नामै खालामबो हागौ बड'फा बिराद गोजौ बड'फा थांखाबाय नङा होमबा बड'फाखौ आरो बेबादि फिसा माबायाव जोङो मिसनाव दोननोबो सानाखै बड'फा जोंनि हारिनिनो बिफा दा बेबादि मोनफ्रोम सुपार 50नि नाम माबानाय नामाव जोङो बड'फानि नामखौ दोननांगौनो दोना बेखौ जों सिन्थाबो खालामगासिनो दङ दा बेवहाय जोङो केबिनेटआव रायलायगोन बेथ' सोलायनायबो जानो हागौ सोलायनोबो जानो हागौ दा बेबायदि प्रप'जाला फैदों बिदिनो गोदो सोलोंथाइ लाजेननाय बर'नि गेजेराव लेखा रोंजेननाय होनबा BA पास जाजेननाय LLB पास जाजेननाय मन्थ्रि जाजेननाय रुपनाथ ब्रह्ममोन दङ नङा होमबा लेखा गोरों जाजेननाया रुपनाथ ब्रह्मआनो दा बेखौबो जों सरसा खालामदों बबेबा जायगायाव रुपनाथ ब्रह्मनि नामाव आलारि बाथि सावनानै माने माबाबो होनाय जादों बे दाख्लै जे डिस्ट्रिक्ट वाइसआव बरायदों दा बेखौ जोङो गासिबो साब्रै साबा जोंनि गेदेमाफोरनि नाम लानानै जोङो बेखौ सावरायनानै थिग खालामनाय जागोन नंगौ नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे सैथो मानो होनना बुङोबा गोदान गभर्नमेन्ट जानाया बावाखैब्लाबो BTCनि चिफ एबा जोंनि BPF हान्जानि गाहाय हाग्रामा महिलारि सारा दानि इयुथफोरनि दानि जुगजों गोरोबनानै सोलोंथाइ दावगानायनि थाखाय गोबां हाबाफारिखौ लादों बावैसो सरकारा गोदानै दाफुंनायनि उनावनो गोलोम बोथोरनि बन्द फैनाय समावबो सारा BTC एरियानि गेजेरावनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होग्रा गथ'फोरनि थाखाय फ्रि कचिंनि मोनसे सुबिदाखौ होनाय जादोंमोन बेखौ जोबनायनि उनाव नै दायो गोदानै माखासे जि मोनसे निट आरो JEE आनजादफोर जायफ्रा उथ्रिदों बिथांमोननोबो माखासे अनसुंथाइ होनायनि हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिखौ लोब्बा लानानैनो दिनैबो जोङो नैबेयाव गहपुर हालामनि नैबे बरफुख्रियाव सबिता बसुमतारी होननायनि फिसाजो उदांस्रि रानी बसुमतारी जायहा दा खरगपुर IIT आव एडमिसन लानानै गावनि मोनसे गोजौ सोलोंथाइखौ जागायजेननो थांबाय बिथांनि न'खरखौ अनसुंथाइ होनो थाखाय जोंनि BPF हान्जानि लाइमोन गांखंनि बिबानगिरिफोरखौ हाग्रामा महिलारि सारा बेयाव दैथायहरदोंमोन आरो बिथांमोननि न'खराव मोनसे शिक्षानि परिबेसखौ जों मोनथिदों आरो नुनो मोनदों
माने फिसाजो साथामनि गेजेराव सासे क'क्राझार इउनिभारसिटियाव MSc फरायगासिनो दं आरो सासे देग्लायसो दाबावैसो दिल्लीयाव मोनसे फेशन डिजाइनार बे कर्सखौ लानो थाखाय एडमिसन लानानै दंहैयो। बिथांमोननि सोलोंथाइया जाहाथे जाफुंसार जायो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा अफिसियेल नङा बे आनअफिसियेल गावनि साइडनिफ्राय बियो 5 लाख रांखौ बे न'खराव गथायनो थाखाय दैथायहरदोंमोन आरो बेखौ दिनैहाय बिथांमोननि बिमा सुबिता बसुमतारीनि आखायाव गथायनानै होफैदों। बेबायदिनो फरायसाफोरनि थाखाय जेसे हागौ एसे हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बे BTC सरकाराबो दानि सरकारा हेफाजाब होनो थाखाय नाजादों। जेरैहाय जायफ्रानोखि BTC एरियायाव मेट्रिकआव टप 10 पजिसन लानो हादों बिथांमोननो 5 लाख मोनसे अनसुंथाइ होनायनिबो मोनसे थांखिया दङ आरो लोगोसे जायफ्रानोखि MIL साबजेक्टफोराव बयनिफ्राय बांसिन 100 मोननो हानाय 100 आव 100 बेबायदि जिखुनु MIL साबजेक्टआव बिथांमोननोबो 3 लाखै होनो थाखाय मोनसे डिसिसनखौ लानानै दोनदों आरो गावबागाव डिस्ट्रिक्ट एरिया हिसाबैबो माखासे गावबागाव डिस्ट्रिक्टनि टप 10 आव पजिसन मोननाय बिथांमोननोबो अलरेडि डिस्ट्रिक्ट कमिटिफोरा BPF हान्जानिफ्राय बेबायदि अनसुंथाइफोरखौ माखासे अलरेडि होखांबाय। बेबायदि हिसाबै फरायसाफोरनि थाखाय आरो बेकग्राउन्डखौ जुदि सिगांनि खबरखौ जों नायोब्ला जों बेखौबो नुनो मोनो माने शिक्षानि परिबेसखौ क्रिएट खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा जि सरकार 2003नि उनाव BTC क्रिएट जानायनि उनाव बे सरकार सालायबोदोंमोन। बेवहाय गोबां हाइ स्कुल कलेज बड'लेण्ड बायदि इउनिभारसिटि मेडिकेल कलेज बेबायदि रोखोमनि गोबां सोलोंथाइनि अनुस्थानफोरखौ बिथाङा गायसनदों आरो दिनै बेफोर अनुस्थानफ्रा जाखांनायनि उनाव फरायसाफोरखौ व्यक्ति हिसाबै जायफ्रानोखि टेलेन्ट गोनां बिथांमोनखौ सहाय खालामनानै मोनसे गोजौ थाखोनि शिक्षानि गेजेरजों जोंनि BTC हालामखौ दावगाहोनायनि थांखिखौ लानानै बिथाङा हाबा मावगासिनो दं। बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ जों बेखौ खावलायनो लुगैयो बे सुबिदाफोरखौ लानो थाखाय जोंनि फरायसाफ्रा जाहाथे आवगायबोयो। आङो बे जोंनि धोनस्रि ब्लक BPF हिसाबै आफादगिरि जानानै आरो लोगोसे आंनि साखाथियाव थानाय जोंनि गहपुर इउनिटनि धोनस्रि ब्लकनि बिबानगिरि आफादगिरि आरो नेहाथारि दङ लोगोआव बिथांमोनखौ लाफानानै आं गहपुरनि फरायसाफोरखौबो खावलायनो लुगैदों जाहाथे जोंनि दानि BTC सरकारा होबाय थानाय सुबिदाफोरखौ मोननो थाखाय गाव गावनि न'खरनि अबस्थानि सायाव मोनसे दुखु आरो दिखाराव गब'नानै थायाजासे सोलोंथाइयाव गोसो होनानै बेफोर सुबिदाखौ मोननो हानायनि जाहाथे नाजानायखौ लानानै आवगायबोयो आं बेखौनो खावलायदों बे समाव।